बिलिसर बसुमतारी मुंनि सासे बर' लाइमोना अरुणाचल प्रदेशआव गोमाना दं। बर' लाइमोनफ्रा बेखार जेंनानिफ्राय दासिम उदां जायाखै नामा? बर' लाइमोनफ्रा गावनि थांना थानायनि उदांस्रिखौ माब्ला आबुङै मोनफुंगोन? बर' लाइमोनफ्रा गावनो गाव बेखार खालामना लायोना गुबुना खालामो? जायनि थाखाय दासिमबो बर' लाइमोनफ्रा बेखारनि थाखाय हामा हाथा गुबुन रायजोआव खामानि मावहैनो गोनां जायो। बेबायदिनो गावनि नखरनि जेंनाखौ फोगोमनो 4 जानुवारि दाननि 10 खालाराव अरुणाचल रायजोआव खामानि मावनो ओंखारलांदोंमोन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रि कचबारि गामिनि रुंसारि फोदेरसिं बसुमतारीनि फिसाज्ला बिलिसर बसुमतारीया नाथाय अरुणाचल प्रदेशनि दाफुरिजु जिल्लानि डन बस्ति गामियाव थानानै मोनानि ओंखाम जाखांना उन्दुनायनि उनाव बाहेरायाव ओंखारना आन्दायनानै दासिम थाग्रा थावनियाव सहैयाखै। लोगोआव थांफाग्रा सुबुंफोराबो दासिम नागिरबाबो मोनाखै। बेनिखायनो सोरबाफोर नुसनबायब्ला नैबे जानबुं नाम्बार 6002289022 आव खौरां हरनो गुरै खावलायहरदों। सिगाङावनो आं नोंसिनि आर'नाइ रादाबखौ आं गिबियाव बरायनानै लानाय जाबाय, खुलुमबाय। आंनि फंबाय अरुणाचलाव महाराष्ट्रआव थांनो होननानै थांदोंमोन। आंनि फंबाया बिसोर 3 लोगो दंमोन आरो लांग्रा मानसिया जोंनि न'खरनि जायो। बियो जाबाय नेरसोन बसुमतारी। बियो महाराष्ट्रआव लांनो होननानै लांदोंमोन। दाना 8 थारिखआव लांदोंमोन, नैबे थांनाय 8 थारिखआव। बेयाव लांनानै दाना बङाइगाव निउ बङाइयाव आंनो दोनलांदों गारिजों। बिनिफ्राय दाना निउ बङाइयाव मा साननानै मा जाखो, माबायाव महाराष्ट्रआव थाङालासिनो रङिया फारसे बिसोर थांबाय। रङिया फारसे थांनानै दाना बियो लांग्रा मानसिया रङियायाव खारखुमाबाय। नैबे 3 मानसिया आलाय सिलाय जानायखौ नुनानै सासे मानसिया फैनानै अरुणाचल फारसे खुरखाना लांबाय आरो। दाना 10 थारिखआव अरुणाचलाव गावसिनि खामानि मावग्रा जायगायाव सहैबाय। सहैनानै बेलासिनि बिदिनो 5टा 4टा बिदि समाव सहैनानै जायै लोङै केम्पआव उन्दुबाय। उन्दुनानै 9टासो टाइमाव मोनानि 9टासो टाइमाव आंनि फंबाया पिसाब खालामनो होननानै ओंखारदोंमोन। बेनिफ्रायनो ओंखारनायनिफ्रायनो गैया आरो दासिमबो गैया। बे जानाय जाथायखौ नोंसिनि न'सिम सोर खोन्थाहरो? बे लांग्रा मानसियानो खिन्थाहरदोंमोन। मा होननानै खोन्थाहरो गिबियाव? गिबियाव मानसिया खारबाय बायह्रायाव ओंखारनानै, बेबायदि होननानै बुंदों। गावसोर नागिरदोंना नागिराखै? ओरैनो मोनानि नालाय ससे नागिरबाय जादों, बेल' आरो। बेनिफ्राय लांग्राखौथ' आंथ' सिनाया, ओरैनो नामखौ मिथियो, सोरां बसुमतारी होननानै। मा जिल्लानि? सनितपुर जिल्लानि होननानै। नोंनि फंबायनि नामालाय? आंनि फंबायनि नामा गामियाव बेलेसर होनो आरो डकुमेन्टसआव बारहुंखा होनो। बेसेसो बैसोनि जागोन? बिनि बैसोआ बिदिनो 24-25 बिसिबांनि आरो। अरुणाचलनि बबे जायगायाव थांदोंमोन? अरुणाचलनि जिर' मा होनोमोनलाय? दापुरिजा होननाय जायगायाव थांदों होननानै खिन्थाहरदों। अरुणाचलनि दापुरिजा होननानै। न'निफ्राय सोर लांजेनामोन? न'निफ्राय लांजेननाया फार्स्टआवनो जोंनि एसे न'खरनिनो जायो, बेयो नेरसोन बसुमतारीया फार्स्ट लांजेनदोंमोन। बे मानसिया खारबाय नामा दा? मानसिया खारदोंना खाराखै, जायखिजाया सम हमो फनखौ, सम हमा, बेबायदि। माबायदि रायज्लायहरो नोंसोरजों? जेबो गिनांगौ गैया, गिनाङा ना होननानै बेबायदि बुङो आरो। सानबेसे जाखो फंबाया गोमानाया? गोमानायाथ' 10 थारिखआवसो गोमादों होनदों गासिबो लोगोफ्रा। 10 थारिखनि बे मोनाबिलि 9टा बाजि समाव। पुलिस स्टेसन एफआइआरफोर होदोंना होआखै? होनो होननानै जों दहाय थांदोंमोन, ओमफ्राय असिफोरखौ लोगो मोनाखै सार। बेबायदि। दा जुदि नोंनि फंबायखौ बै जायगायाव सोरबाफोर नुयोब्ला नोंसिनिसिम खोन्थाहरनो थाखाय मा खालामो? जोङो बेखौनो मोजां लुगैयोदि जिखि जाया जायखिया मानसिफ्रा लोगो मोनोबानो जोंनो खबर हरथों होननानै। लायनायनि बेब'स्थाखौ जोंबो लागोन। आरो दिनैनो लाखादोंमोन जोङो, ओमफ्राय दाना असिनि जोङो रिपर्ट मोनैनि थाखायसो जों थांनाय जायाखै। थांनो होननानै जों बेग थेग बहनखाबायमोन। फंबाया हाबा जाबाय? जाबाय, आंनि फंबाया हाबा जाबाय। 2 गथ' दं, सासे नै बेनो आंनि बिमायं, बे देरसिन फिसाजो बे माबानि दा गोमानायनि, आरो फिसाला दंबावो दुइसिन। बिदिनो बे खामानि मावनो थांनायाव बे लांग्रा मानसिया खारखुमानायाव बे गोमाहैनाय जाहैबाय। थारमाने मिथिगौ, जोंबो बेखौल' मिथिदों आरोखि। दा मानसिया बबे जायगायाव दङ जों मिथिला, बेनोसै आरो। दा नागिरनाय राहाखौ बे माबाफोर जायो नामा, बिदिल'। मानसिखौ नांफिनगौ?
नोंसिनि गामियाव जुदि नोंथांमोना बे लांग्रा मानसिखौ जुदि गाज्रि जुदि माबा मोनोबा नोंथांमोना बे लांग्रा मानसिनि सायाव माबाफोर आयेननि बेब'स्था लागोन नामा जुदि मानसिखौ नागिरनांगौ बे साननायनि गेजेरजों माबाफोर राहा खालामजायो नामा बेखौ साननाय नांसिगोन